गालागाथा मोसाहारि जायनि गुबै मुङा गपिनाथ मोसाहारिमोन बिथाङा जाहैबाय खुब निष्ठाबान जाथिनि कर्मि आरो बे आं मोनसे आफादनिल' बुङा बेखौ आबसुनिल' बुङा मानो होनबा आबसुआव खुब माने बुरजा बिबान लाबोआखै बियो आरो गोजौ बिबानबो लाबोआखै जेब्लानाखि बड'फानि दैदेननायाव जि आन्दलन जादोंमोन बड'लेण्डनि अब्ला BPSC जोनोम जाबाय दतमा आन्सलिक कमिटि BPSCनि बे अर्गेनाइजिं सेक्रेटारि नाथाय जेब्लानाखि जोङो बड'फा UN ब्रह्मनि ट्रास्टखौ दाजेनो अब्ला बिथाङाबो फाउन्डार मेम्बार जाबोदों बे बावैसो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे दुलाराय बर' आफादारि आफाद दानायाव बिथांखौ चेयारमेन खालामदोंमोन नाथाय आङो 1993 मायथाइनिफ्रायनो फ्राय लोगो मोनबोदों आरो बिथांखौ जे समबो लोगो मोनदों खुब क्लस लोगो मोनबोदों जेब्लायबो थाफाबोनाय मानाय आरो दिनैसिम बियो सिम्पल जिबन आबाद मावो न'खराव फारसेथिं बे हिन्दी टिचारमोन गसाइनि सिनायाव हिन्दी टिचार हिसाबै मावग्रोदों बेनिफ्राय माइजलिपारायाव फैदों नाथाय बियो आदर्श एबा आइडिय'लजि होननायजों बेखौ चेन्ज खालामाखै दुलाराय बर' फरायसाफ्रा बै समनिफ्रायनो जि लामाजों थाबायदों बे हारसिङैब्लाबो गामिफ्राव मालाबा हारसिं जायो अब्लाबो बे आदर्शखौनो लाबाय थादों खुनु दिन दुलाराय बर' फरायसाफोरनि आदर्शखौ गाराखै जेब्लानाखि 1990 मायथाइयाव बड'फाया रुंसारि जायो रुंसारि जानायनि सिगां बड'फानि न'खर सोमोन्दै मुलुगा बारा मिथिया आरो जों आन्दलनाव बेस्थ' थानाय हिसाबै बिथांनि न'खरफोरखौ बारा नायनायबो जाया नाथाय रुंसारि जानायनि उनावहाय बड'फानि न'खरखौ एफा एनै जि हायो बे समाव जोंनि आखायाव जेबो गैया बोरै मदद खालामनो हायो बिथाङा आंबो दतमानिनो आंबो खुब क्ल'जैनो थादों आंजों क्ल'स मोनसे रिलेसनशिपआव थानानै न'खरखौ नायनाय बा न'खरनि सोमोन्दै मिथिहोनाय खबर होनाय बे गासिबो बिथाङानो रल लाबोदों जियानो जा दिनै मोनसे सम थांबाय आरो एसेबां गोलाव सम 1983निफ्राय जे हमनानै लादो दिनै 45 बोसोरनि जि माने लं एस'सियेसन आंनि जिबनाव बेयो जोबोद माने गोसोखांजाथाव 83निफ्राय लानानै जुदि दा हिसाब खालामो 40 बोसोरानो जायो 40 बोसोराव 35 बोसोरसोआनो जों क्ल'ज मोनसे कन्टेक्टआव थाबोबाय थादों बियो जोबोद माने गावनि साननायाव लोरसोर गैयै मानसि आरो खुब माने डिसिप्लिन लाइफ न'खराबो डिसिप्लिन आरो बिदिखायनो बे साक्सेसफुल मानसि सासे फेमिलि हेड हिसाबै आरो न'खरखौ दिनै गावनि खस्थ'नि गेजेरजों मिनिमामबाबो मोनसे डेभेलपमेन्टआव लाबोनानै मोजां जिबन फिसा फिसौफोरनो होलांनो हादों नाथाय बिनि फिसा फिसौफ्रा दा रावबो साख्रि बाख्रि गैया बे आलादा बाथ्रा बेखौ समाव उनावहाय मा जायो नायलांबाय नाथाय बिथांनि जि मोनसे अबदान सेक्रिफाइस बेखौ जोङो बावनो हानाय नङा ट्रास्ट हिसाबै बावनाय नङा दिनै मोनसे ब्रिफ लाइफ स्केट्स दिहुनदों बेवहायथ' खुब लिमिटेड बाथ्राफ्रा हाबनानै दङ नाथाय बिनि सोमोन्दै एसे लिरजाबावो डाबल भलिउमाव लांनो हागोन खमसे खम बेखौ उननि समफ्राव जों नायनोसै आरो दिनै बिथांनि बे आइद्य साद्यनि दिनाव न'खरनि मानसिफोरजों गामिनि मानसिफोरजों फैफानानै दिनै जे बिथांखौ मान होफैनायनि खाबु मोनदों बेनि थाखाय आङो इसोरखौ आङो साबायखर होयो लोगोसे दिनै जि मोनसे गेदारिं जादों बेहाय लाइफ स्केट्स बेखेवनायाव बेवहाय डिफारेन्ट वाक अफ लाइफ माने बेवहाय दिनै पार्टि गारजेजों BPFनि मानसि दं बेवहाय UPPLनि मानसि दं बेवहाय गुबुन गुबुन हान्जानि मानसि दं बेवहाय टिचार दङ अफिसार दङ लेक्सारार दङ थ' बिसोरो गालागाथानि थाखाय दिनै ज' जाफैदों थ' बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनो आरो लोगोसे गालागाथा मोसाहारिनि जिउआ अराय गोजोनाव थाथों बेनि थाखाय आं आनान गसाइनाव आर'ज खालामो मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों
नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।